खुलुमबाय बयखौबो 2025 मायथाइया हारिनि साबसिन आरो जाफुंसारनायनि बोसोर जागोन बेबायदि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। रायजोफोर बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोदो। आसामनि दाब जायगायावनो मैदेरनि उदखारा बांनायनिफ्राय बांबोबाय थानायखौ नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउज पर्टेलफ्रावहाय नुबोगासिनो दं नङा होमबा रायजोफोर। दा मैदेरनि थाखाय आदार एबा मैदेर जाग्रा दंफां, मैदेरा जि दंफांखौ जायो बे दंफांखौ गायनो थाखाय फरेस्ट एरियायाव थानायफोरखौ एभेक्सन खालामनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय बुंदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों, बिथाङा मा बाथ्रा बुंदों, नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। হাতী মানুহৰ সংঘাতৰ জটিল ৰূপৰ মূল কাৰণটোৱে হ'ল যে বনভূমিত আমি যি ধৰণে দখল কৰিছোঁ হাতীৰো স্পেচটো নোহোৱা হৈ গৈছে। গতিকে আমি ফৰেষ্টবিলাক অলপ চলপ দুই এখন ফৰেষ্টত মানুহ এভিকশ্যনো কৰিব লাগিব, হাতীৰ কাৰণে খাদ্যবস্তু সৃষ্টি কৰিব লাগিব। যদি হাতী সোমাই সেই কলগছ নাপায় মানুহৰ ঘৰত সোমায়। গতিকে কাম কিছুমান চলি আছে বিজ্ঞানসন্মতভাৱে যে আমাৰ ফৰেষ্টবিলাকত যদি হাতীৰ কাৰণে উপযোগী খোৱা বস্তু কল হওক বা ঔটেঙা হওক বিভিন্ন ধৰণৰ হাতীয়ে ভাল পোৱা গছ গছনি আমি লগাব পাৰোঁ, হাতী মানুহৰ সংঘাত কমি যাব। কিন্তু যদি হাতী থকা জেগাখিনিত মানুহে সোমাই লয়, ফৰেষ্টবিলাকত যি ধৰণে ব্যাপক উচ্ছেদ দখল হৈছে, এনক্ৰচমেণ্ট হৈছে, সেইটো এটা চিন্তাৰ বিষয়। আমাৰ ফৰেষ্টত জনজাতীয় লোকৰ বাদে আন কোনো থাকিব তেনেকুৱা আইনে নকয়, জনজাতীয় ফৰেষ্ট একমতে। কিন্তু কেনেকুৱা ধৰণৰ মানুহ য'তে ত'তে সোমাই আছে আপোনালোকেতো নিজেই দেখিছে। ৰাইজোফোৰ দানা ফৈদो गुबै आपडेटआव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा 2025 हारिनि साबसिन बोसोर जागोन, जाफुंसारनायनि बोसोर जागोन आरो बेयाव जोंनि एचिभमेन्ट, जोंनि गल जों आदाय खालामनानै बिख'नानै समाधान खालामनानै लानांगोन आरो बे एसेटनि गेजेरजों फिउचाराव हारि दानायनि थाखाय आरोबाव खामानि मावलांनांगोन। आं बेखौनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों आंनि जि मोन्दांथि, आंनि उपलब्धिया बुङो आरो आङो गोबां आत्मबिस्सासि, गावखौनो आङो फोथायो आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जि मोनसे जोंनो बिसास होदों जोंनि एबसुनि मावथि दैदेनगिरिफोरनो, बे बिसासनि गेजेरजों जों हाबा मावलांनांगोन। मोनफ्रोमबो दखराव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि फिसा हाबाफारि माने साहा लोंनानै हारिनि खोथा सावरायनाय, जेंनानि खोथा सावरायनाय, बिथांमोननि एक्सपिरियेन्सनि बागै जोङो मिथिनाय आरो बिथांमोनखौ मान होनाय बे कन्टिनिउसलि जानांगौ। आं बेखौ गोजोन्थों। आगुनि दरं जिल्ला, आथिखालनि उदालगुरि जिल्लानि एबसुनि बर' थुनलाइ आफादनि, आइजो अनसाय आफादनि, भलन्टियार फर्स, BPSC बा बारग' MBB, बारग' BLT आरो गुबुन गुबुन माहारियारि गौथुम, लोगोसे समाज सिबियारि, फोरोंगिरि आरो समाजनि गुबुन गुबुन बिथिङाव गोख्रों मावथि आरो दैदेनगिरि हिसाबै हाबा मावबोनाय आरो दिनैसिमबो मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दखरा गासैखौबो लानानै बर' बाजार दखरा एबसुनि मावखुलियाव आरो नैबे मडेल लाइब्रेरियाव गोदान बोसोरनि गेट टुगेदार आरो बोथिसे ओंखाम जानाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादाव 20 बोसोर 20 बोसोर जिहेतु खामानि मावनायनि सासे मावथि हिसाबै माने खाबु आरो रायजो राजानि आशीर्बादखौ मोनबोदों। बेनिनो माखासे मोन्दांथि, माखासे जिखिनि जेंना, माखासे चेलेन्जेस, बे गासै बिथिंखौ जोंनि दैदेनगिरि बारग' आरो आथिखालनि बिथांमोनजों शेयार खालामदों। खोब मोजां मोनसे हाबाफारि आरो सम सम बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों, खारन जोंनि दैदेनगिरि, बिबानगिरि, मावथि बिथांमोना
थांनाय बड'लेण्ड सोमावसारनाय 6 बोसोरनि बड'फानि आन्दलन गुबुन गुबुन आन्दलनाव थैसोम थांसोम बिथांमोना हाबा मावबोबाय गोबाङा शहीद जालांबाय आरो गोबाङा दिनै गोथाङै दङ बे मोनसे गोथां जारिमिन आरो बिथांमोनखौ जोङो जुदि हांख्रायनानै बोथिसे ओंखाम जाहोनानै मोजाङै बिथांमोनखौ जुदि जोङो मोनसे मान मर्यादा सन्मान होयोब्ला आरो सावरायोब्ला बिथांमोननि गोसोआव माहारियारि आफादा दिनैसिमबो जोंखौ खबर लादों बे मोनसे गोजोननाय आरो मोनसे आत्मसन्তুष्टिया फैयो खारन बिथांमोननियाव माहारिबाद जातीयताबादा दाबो गोथाङैनो दङ थैयाखै दा बेखायनो दिनै प्राय बेयाव 600 to 700 बाहागो लागिरिफ्रा बाहागो लाफैदों गोबांखौ जों हांख्रायजोबनो हायाखै गोबाङा माखासे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै खिन्थु मेक्सिमाम लेभेलनि बेयाव दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों बे मोनसे गोदान बोसोरनि जागायजेननाय बे सानाव दिनै 3 जानुवारि मोजां मोनसे हाबाफारि जादों एकर्ड बिटिआर इमप्लिमेन्टेसननि सायाव गोबाङा मिथिनो लुबैदों स्कुल नि जेंना एपइन्टमेन्ट प्रभिन्सियेलाइजेसन रिक्रुटमेन्ट माहारिनि इसिङारि आरो बायजोआरि थासारि जोंनि हा हुनि रैखाथि जोंनि राव थुनलाइ हारिमुनि बाथ्रा बे गासै बिथिंखौ दिनै जोंनो माखासे सुबुरुन होदों बेखौ जों गोसोआव लाखिबाय आरो बिथांमोना जेब्लाबो जोंनि थुलुंगानि फुंखा बिथांमोना जोंनि माने सोर्स आरो रिसोर्सबो आरो बिथांमोननि आशीर्बाद वेल विजारफोरनि थुलुंगा आरो मददानो जोंनि गोहो आरो सक्ति आरो बेजोंसो दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रा जिल्ला मिरु दालाय जों बयबो मावथिया जोङो माने थुलुंगा मोनदों आरो बे थुलुंगाखौ लानानै बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि जे हाबाफारि आरो हारिखौ आल्टिमेट स्टेटास आल्टिमेट लेभेलाव जातीयताबादि चेतना आरो ध्यान धारणाजों लांनायनि जि मोनसे मोन्थोर बेखौ जोङो कन्टिनिउवासलि खामानि मावगासिनो दं 2025 हारिनि साबसिन बोसोर जागोन जाफुंसारनायनि बोसोर जागोन आरो बेयाव जोंनि एचिभमेन्ट जोंनि गल जोङो आदाय खालामनानै बिख'नानै समाधान खालामनानै लानांगोन आरो बे एसेटनि गेजेरजों फिउचाराव हारि दानायनि थाखाय आरोबाव खामानि मावलांनांगोन आं बेखौनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों आंनि जि मोन्दांथि आंनि उपलब्धिया बुङो आरो आङो गोबां आत्मबिस्साखि गावखौनो आङो फोथायो आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जि मोनसे जोंनो बिसास होदों जोंनि एबसुनि मावथि दैदेनगिरिफोरनो बे बिसासनि गेजेरजों जों हाबा मावलांनांगोन मोनफ्रोमबो दख'रायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि फिसा फिसा हाबाफारि माने साहा लोंनानै हारिनि खोथा सावरायनाय जेंनानि खोथा सावरायनाय बिथांमोननि एक्सपिरियेन्सनि बागै जोङो मिथिनाय आरो बिथांमोनखौ मान होनाय बे कन्टिनिउवासलि जानांगौ आं बेखौ फोरमायबाय गोजोन्थों